Karena to ser krasper megon satu nama lap gila nusra langsung bika. Hi guys, good morning and welcome back to the channel. To dini jabai 5 June to boyबो मिथिखागौ दिनै माने जोंनि रोङियाव बर' इउथुबर मिटआप जानो थांगासिनो लोगोफोर ओमफ्राय दिनै जाबाय आरो वर्ल्ड इनभाइरनमेन्ट डे आरोना थ' बिनि थाखायबो जों माबा मोनसे प्रिपेरेसन खालामदों आरोना जों लोगोफोर माने जेनिया आगैजा जों माने जेनियाखौथ' गासैबो सिनायखायो नङा होमबा जेनिया ब्रह्म लोगोफोर लेट्स गो टु जेनिया के घर में दायो हामसै नै जोंनिया जेनिया आगैलाय न'आव दिनसो फार्स्ट टाइम दै दोङो गैया मानसिया हेलौ जी नै जोंनिया बिथाङा पुरा रेडि जाखाबाय होनदो जाखायोबा लोगोआलाय दङ सिङाव दङ थ' दाइजों आगैजों जों मोनसे फिसा माबाफोर लादो आरोना थ' मथो बिफाङालाय जोंनिया नायदो नै न'खौ डेन्जारलै नै जोंनिया बिफाङा बिलाथि सेमफ्राम बिसिना मा सुपारिसो होनो सुपारि जोंनिया खमफ्रेंबो होनो सेमफ्रेंबो होनो आरोना थ' दाइजों गायनोसै आगैलानावनो माने जोंहानाव जायगाना औ आंबो जाफैगोन आरो आंसो बायदोना नै जोंनि आगैया फुंनि जि गोथाव जानोसै जोंखौ नै थेंक इउ दै नै जादों नै लाडु मा खबर लोगोफोर दा जों नै गायनोसै आरोना इनभाइरनमेन्टेल डेनि स्पेसियेल हिसाबै सेमफ्रेम आरोना बिलाथि सेमफ्रेम सुपारि हा थ' नै मौ गायगोनथाय जोंनि आगैयासो जायगाया मिथिनो इजिया बेफोरावनो औ बेखौनो गायनोसै बेखौनो गायनोसै माजों गायगोन दोनखायो खदाल नोंसिनि मा होनो नोंसिनिया खदालानो दे लोगोफोर गासैबो गायबानो जाबाय मानोना इनभाइरनमेन्ट थाबासो जों दोङो नङा होमबा थ' गासैबो बुजि हानांगौ बेफोरखौ थ' दायो जों गायनोसै आरोना आगैजों आंजों हायालाय मानसि गुरैलै अखा हानानै गुरै जाजोब्बाय देनां देरबा फिथाइ थायबा जि जाबाय थासै आं जाखानांगोन जोंनिया जेनियाजों हाबा जालांगोन जों दे ने देरलासे जेनियाजों हाबा जागोन जों दे खै बोसोर हाबा जागोन खै बोसोर हाबा जागोन आङो आइजो खैराबारि जा खमफ्रें होनना बुङो खमफ्रे बुजिनाय नंथारा दे जोंनि जा सेमफ्रेम जोंना सपारि दायो बेखौ माने सेभ खालामनाया बोरमानिफ्राय जिखि जाया सेभ खालामनाया जोंनिया नोंनि जिम्मेदारि जोंना बोरमा फैखाया आं नुफेराखै खिन्थु अके दा जोंनि लोगोफोर गायखांबाय आरोना नै आगैलानावनो थ' दायो जों थांनोसै रोंगिया आरोना थ' दिनै आंजों लोगोसे थांफागोन जोंनिया जेनिया आगै ओमफ्राय नै जा दोङो जोंनिया मा बुंगोन दिप्ति बिनि लोगो आरोना थांफानोसै दायो ज' थांसै बाय बाय दायो जों थांनोसै ओमफ्राय प्रब्लेमा मा बाइकआव साथाम हागोन हाया जोंनिया नै दख'नासो गानजोबबायना एक्ट्रिसफोरा आङो जेनियाखौ लाना खारसै दै गासै क्रासफोरा हामा मोना दे लाना खारसै आं बेखौ दै थांगोन ना ओइ थांखागोन नो टेनसन गैया बाय बाय अके लोगोफोर दिनै भिडिअ खिन्थासै आरोना थ' सोर क्रासफोर मेगन सादों नामा लाब गैला नोंसोरा आंसो लांसिगोन बेखौ थ' लोगोफोर बाय दावबाय दायो जोङो थांगासिनो रोङियावथ' दा रोङियाव थांनाय भिडिअ नेक्स्ट पार्टआव फैगासिनो दे थ' दिनैनि थाखाय माने नैबे मोनसे भिडिअनि थाखाय बेखिनिसै आरोना थ' दायो जों थांनोसै रोङिया ना थ' बाय बाय